खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। खौसेथि नङाब्ला बिटिसिखौ रैखा खालामनायनि बाथ्रा बुंनाया आद्रा जागोन। बे खोथाखौ बुंदों खाम्फा बरगयारि बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों दि बर' रायजो राजाफ्रा बयबो खौसे जानायखौ लुबैदों। दिनैनि समाव खौसे नङाब्ला बिटिसिखौ बासायनाय बे बिटिसि ओनसोलाव थानाय गासै माहारिफोरखौ ज' खालामनानै गासैबो हारिनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि थांखिया जाफुंनाय नङा। बेखायनो जोंनो खौसेथिखौ जेरैखि जाया लाबोनांगौ बा खौसेथि जानाया गोनांथार। समनि थिननाय आरो रायजो राजानि लुबैनायानो जादों खौसेथि जानाय। आरो खौसेथि जानांगौब्ला जों बेबादि मोननै मोनथाम राजखान्थि हान्जा दानाया मोजां नंला। बेखायनो इउपिपिएल राजखान्थि हान्जायावनो गासिबो ज' जानो नांगौ। सोंखारिग्राफ्रा सोंखारिबाय थाथों, आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया। जायफोर बिथांमोना आंखौ सोंखारिदों बेनि फिननायखौ रायजो राजाफ्रानो होगोन होननानै फोरमायथिदों खाम्फा बरगयारि बिथाङा। बिएसएफआव साख्रि मावनाय सासे मावथिया हरखाब प्रेसार स्ट्रक जानानै अबथिरा जिउ गोमादों। मिथिनो हानाय बादिब्ला बिथांनि मुङा रातुल ब्रह्म आरो बिथाङा बाक्सा जिल्लानि बागानपारानि खान्थालबारि गामिनि होननानै मिथिनो मोन्दों। फोरमायथिनाय बादिब्ला जिउ खहा जानाय रातुल ब्रह्मआ सिलचराव बिएसएफनि जवान महरै खामानि मावबाय थादोंमोन। मख'नो गोनां दि 1997 मायथाइनि आगस्ट दानाव रातुल बर'आ बिएसएफआव साख्रि जयेन जादोंमोन। गासै 28 बोसोर बिएसएफआव साख्रि मावनानै हादोर सिबिनानै 48 बोसोर बैसोआव हरखाब बेबादि रुंसारि जानायाव गामिनि गासै सुबुंफोरानो दुखु मोननायखौ फोरमायदों। बिथांनि रुंसारि जानाय गोथै देहाखौ मैया गावनि जोनोम गामियाव जोबथा बिदाय होबाय। फिन आरोबाव बर' सेंग्राया गोमादों। नखरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला सनितपुर जिल्ला सोरांजुलि गामिनि धोरोमसुला बसुमतारिया न'निफ्राय गोमानानै दङ। धोरोमसुला बसुमतारिया खर'नि साननो हानाय गोहोआ एसे खममोन। बिमाया फोरमायनाय बादिब्ला धोरोमसुला बसुमतारिया हरनि 1 रिंगासो समाव न'निफ्राय बायजोआव ओंखारदोंमोन, नाथाय बै ओंखारनाय समनिफ्रायनो गोमानानै दङ। सिगाङावबो बेबादि गोमाखांबायमोन धोरोमसुला बसुमतारिया, नाथाय गाव हारसिङैनो न'आव फैफिनदोंमोन। नाथाय बे खेबाव गोमानायाव न'आव फैफिनाखै धोरोमसुला बसुमतारिया। जायनि जाहोनाव नखरनि सुबुंफोरा दायो हालाय हाफाय जानानै समाजारि बिजोङाव हेफाजाब लानो गोनां जादों। सोरबाफोर सावगारियाव नुनाय धोरोमसुलाखौ नुयोब्ला 8812853721 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों फोरमायहरनो खावलायहरदों नखरनि सोद्रोमाफ्रा। फिन आरो नैथि खेबनि थाखाय बिटिआरआव दुरुन कापआ खुंजाफिननो हागौ। दुरुन कापखौ गोजोननि नोगोर क'क्राझाराव थामथि खेबनि थाखाय खुंफुंनो मेजर जेनेरेल रहिन बावा, वाइएसएम जिअ'सि 21 माउन्टेन डिभिजन ब्रिगेडियर अक्षय कापुर, सिअ तामुलपुरनि ब्रिगेड आरो कर्नल निखिल कापुर, कर्नल जिएस गाहाय मावख' 21 माउन्टेन डिभिजनआ सावरायलायदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बे खेबाव आमेरिका आरो रासियानि गेजेराव गेदेर दावहा जानो हागौ। इउक्रेननि रौनिया गोहोआ थाबैनो जुथाइ रायजो आमेरिकानि आखायाव गोग्लैगोन। आमेरिकाया इउक्रेननि रौनिया गोहोआव आखाय होनो हागौ। इउक्रेननि हादोरगिरि जेलेन्स्की आरो डनाल्ड ट्राम्पआ थांनाय बुधबाराव मोनसे कल रेकर्डनि गेजेरजों गोनांथार सावरायलायदोंमोन। जेराव बे गोनांथार सावरायलायनायनि उनावनो आमेरिकाया इउक्रेननि रौनिया गोहोआव आखाय होगोननि फोसावनाया फैदों। जुदि आमेरिका हादोर आरो इउक्रेननि रौनिया हान्जाजों खौसे जायोब्ला इउक्रेननि रौनिया हान्जाया गोहो गोरासिन जागोन। जायनि जाहोनाव रासियाया गोबां जिंगायाव गोग्लैनानै दङ। बेराफारसेथिं ट्राम्पआ रासियानि हादोरगिरि पुतिनजोंबो फन कलनि गेजेरजों दावहाखौ बन्द खालामनो थाखाय सावरायलायदोंमोन, नाथाय रासियाया इउक्रेननि रौनिया गोहोनि सायाव आमेरिकानि थिरांथाखौ गोरलैयैनो लायाखै। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला रासियाया इउक्रेनखौ गुबुन सोलोजों गाग्लोबनो थाखाय नाजाबाय थादों। बिटिआरनि सिएम प्रमद बर'नि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों बिपिएफनि दैदेनगिरि कास्टम बसुमतारिया। बिथाङा फोरमायथिदों दि बिटिसिआव बिपिएफ दोलोआ सानजा, सोनाब, साहा, खोलाहा गासिबो ओनसोलावनो गासिबो माहारिनि सुबुंफोरा फिन बिपिएफ राजखान्थि हान्जानि सोरखारखौ फैफिननो लाबोनो नांगौ होननानै रायजो राजाफ्रा लुबैदों। मानोना दानि सोलिबाय थानाय प्रमद बर'नि दैदेननाय सोरखारा नंखाय खोथा होनानै रायजो राजाफोरखौ थगायबाय थादों। प्रमद बर'आ राजखान्थिनि मुङाव बिजनेससो खालामबाय थादों। बिथाङा बिटिसि ओनसोलाव 4 बोसोर 6 दान सोरखार सालायनायाव प्रमद बर'आ फरायसाफोरनो साख्रि होनो हायासै, सोरखारि नङि फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो हायाखै आरो बेखायनो 5 बोसोराव प्रमद बर'आ मोनसेबो खामानिखौ मावफुंनो हायाखै। हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि सोरखारनि समाव बडोलेन्ड गेस्ट हाउस, सिआइटि बायदि ओनसोलाव 10 साब डिभिजन बानायदों आरो गोबां दंबावो। नाथाय प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिनि बादि जेबो खामानि मावनो हायाखै। आं प्रमद बर'जों चेलेन्ज खालामदों, दासिमबो प्रमद बर'आ बिटिसिआव हारसिं बिसायख'थि गेलेगोन होननानै बुंनो हानाय गोहो गैया। मानोना बिथांमोना मिथिगौ जे हारसिं बिसायख'थि गेलेयोब्ला मोन 40 बियाबावबो मोनसेबो देरहानाय नङा। हाग्रामा महिलारि बिथाङा हारसिङै बिसायख'थि गेलेगोन होननानै बुंदों मानोना बिथाङा साहस दङ।
आरो बिथाङा मिथिगौ जे रायजो राजाफ्रा BPF दोलोजोंनो बांसिन हेफाजाब दङ। प्रमद बर'आ जुदि गावखौनो साहस गोनां लिडार सानमारोब्ला UPPL दोलोआ हारसिं बिसायख'थि गेलेगोन होननानै मानो बुंनो हाया होननानै गोख्रों रावजों बुंथियो कास्टम बसुमतारिया। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।